हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडियोआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय फिल्म बा मुभिफोरनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैयाखै लोगोफोर। स' लोगोफोर आं दिनै लानानै फैदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय आरो नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्ट्रेस बिथां गेमस्रि दैमारी बिथांनि शर्ट लाइफ स्टाइलखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बिथां गेमस्रि दैमारीनि बायोग्राफिनि सोमोन्दै सावरायदिनि। स' लोगोफोर बिथांनि रियेल नेमा गेमस्रि दैमारीयानो दे लोगोफोर आरो लोगोफोर निक नेमा माइनाव दैमारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांनि बर्न प्लेसआ धेमाजि डिस्ट्रिक्ट जनाय रुंखोरां गामियाव दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथाङा जोनोम मोन्दोंमोन 1997 मायथाइनि 30 जुलाइआव दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर गेमस्रि दैमारीनि फेमिलियाव 4 मेम्बार दं दे लोगोफोर। गावजों लोगोसे बिमा बिफा आरो फंबाय सासे दं दे लोगोफोर गेमस्रि दैमारी बिथाङा। एक्चुअली लोगोफोर गेमस्रि दैमारी बिथांनि बिफानि मुङा निबाराम दैमारी दे लोगोफोर आरो लोगोफोर बिमानि मुङा सनामुथि दैमारी आरो लोगोफोर गेमस्रि दैमारी बिथांनि फंबायनि मुङा बिरखां दैमारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारीनि इडुकेसन बा क्वालिफिकेसनखौ नायोब्ला बिथाङा BA खौ उदालगुरि कलेजाव पास खालामदोंमोन दे आरो लोगोफोर MA खौ बिथाङा नेहरू इउनिभारसिटियाव कमप्लिट खालामदोंमोन दे। एक्चुअली लोगोफोर गेमस्रि दैमारी बिथांनि प्रोफेशनखौ मिथिनाय बायदिबा बिथाङा एक्टर आरो इउटुबार दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि हबिसआ जादों ट्रेभेलिं एन्ड ब्लगार दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर जायफोरा बिनि ब्लग भिडिअ नायो बिथाङा दासिमाव गोबां जायगा बेरायबाय दे लोगोफोर जेरै दुबाइ थाइलेन्ड। बिनि अनगायैबो बिथाङा गोबां जायगायाव बेरायबाय दे लोगोफोर जायफोरा बिथांनि ब्लग भिडिअखौ नायो स' बिथांमोना मोजाङैनो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारीनि कारेन्ट सिटिया जादों गुवाहाटि आरो लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारीया गुवाहाटियावनो थायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बिथां गेमस्रि दैमारीनि रिलेशनशिप स्टेटासखौ नायोब्ला बिथाङा दासिमाव रिलेशनशिपआवनो दं दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गेमस्रि दैमारी बिथांनि BF एबा बयफ्रेन्डखौ मिथिखायो आरो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांनि बयफ्रेन्डनि मुङा जादों लावदुम दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांनि बयफ्रेन्डनि रियेल नेमा मनिन बर'स दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथां गेमस्रि दैमारीखौ मिथिखायो नङा होमबा लोगोफोर। बिथां गेमस्रि दैमारीया जोंनि बर' सावथुनावहाय गोबां फाव खालामबोबाय। स' लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारीया आं मोनथिनाय बायदिब्ला दासिमाव मोनद' बर'नि आबुं सावथुनफोराव फाव खालामबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं सावथुनफोरानो जादों मोजां मोननाया खाना, लोगोरि, संसारनि अर, उदांस्रि, फाग्लि आरो थैसाम थौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारीया बेनि अनगायैबो गोबां बर'नि मिउजिक भिडिअफोराव फाव खालामबोबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथां गेमस्रि दैमारीनि मिउजिक भिडिअ बा आबुं सावथुनफोरखौनो गोबाङानो मोजां मोनखायो नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ गेमस्रि दैमारी बिथांनि बायोग्राफिनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे भिडिअफोरनि नटिफिकेसन बा आपडेटफोरखौ मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर सोरबा बड' सेलिब्रिटिसनि बागै लाइफ स्टाइलनि सोमोन्दै भिडिअ लाबावनांगौबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननिसिम आं बड' सेलिब्रिटिस लाइफ स्टाइलनि बागै आरोबाव शेयार खालामबावगोन दे लोगोफोर।